थांनो दे एबारबा जोङो माबानि हिन्जाव लाबोदों भुटान सिङाव बिसोरो। खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। मुगानि थान्दै फेसबुक पेजआवहाय आङो मोनसे भाइरेल भिडिअ नुनो मोननाय जादों। बे भिडिअ फोरमायनाय बायदिब्ला इउपिपिएलनि सासे आइटि सेलआ भुटान हादोराव सासे सिख्ला लांनानै हमजाहैदों होननानै भिडिअआवहाय रोखायै फोरमायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेसेबां सैथो ना नंखाय आङो बेखौ दा जेबो बुंथ'नो हाया। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारी बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांमोननि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। रनजित सिं बाकुआ रायजोफोरजों होसो जायो नङा होमबा? फिल्माव रायजोखौ अनेक खालामनायनि थाखाय, रायजोखौ थगायनायनि थाखाय, रायजोखौ बुथारनायनि थाखाय फिल्माव रनजित सिं बाकुआ लास्टाव होसोनानै बुख्रुब जायो, बुथार जायो। थिग बेबायदिनो रनजित सार इएम बिथाङाबो टाइटेलावसो बेलेग, बिसोर दाकु नालाय रायजोजों होसो जानाय, बुग्लि जानाय, रायजोखौ थगायनायनि, रायजोखौ अयनाय खालामनायनि, दंफां दाननायनि आरो जेरै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसो जादों मोगथाङावनो रनजित बसुमतारी सारा होसो जागोन। जे एनआइए केस नांनानै थानाय जेसेबां एक्स एनडिएफअफोर दङ बिसोरनि केसखौ उइड्र खालामनाय जागोन, लाइजाम हरनाय जागोन, आर'जलाइ हरनाय जागोन होनना लिरनायानो दङ माइनट्सआव। जोंहा सिएम दङ, बिटिसिनि दैदेनगिरिफोर दङ, बेखौनो मावफुङाखै, बुंनायखौलाय मा फोथायनो। ओरैनो एनडिएफबिनि केसफोरखौ उइड्र खालामनो थाखाय थांनाय 2003नि 12 जुनावनो बिथांमोनहा मोनसे माइनट्स दिहुनदोंमोन। बे माइनट्सखौ नोंथांमोननो होगोन जे गासैबो एनडिएफबिनि एनआइए केस जानानै नांनानै थानाय बेखौ उइड्र खालामनांगौ होननानै एनआइए केससिम जास्टिस मोननो थाखाय लिरनानै हरगोन होननानै बिथांमोनहा माइनट्स दिहुनदोंमोन। बे माइनट्सखौ नोंथांमोननो होगोन, खिन्थु दिनैसिमबो केस उइड्र खालामाखै। खोथाखौथ' बुंलांनाया गोजाननि खौरां, लिरनानै दिहुननाय माइनट्सखौनो दिनै बिथांमोनहा मावफुङाखै। जे एनआइए केस नांनानै थानाय जेसेबां एक्स एनडिएफअफोर दङ बिसोरनि केसखौ उइड्र खालामनाय जागोन, लाइजाम हरनाय जागोन, आर'जलाइ हरनाय जागोन होनना लिरनायानो दङ माइनट्सआव। जोंहा सिएम दङ, बिटिसिनि दैदेनगिरिफोर दङ, बेखौनो मावफुङाखै, बुंनायखौलाय मा फोथायनो। इएम राकेश ब्रह्म आरो रनजित बसुमतारीनि सायाव आङो राकेश सार बिथांनि सोमोन्दै बेयाव बुङा, आङो बिथांनि समस्थियाव थांनानै बुंहैगोन। नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन, जोंहा रनजित इएमनि सायाव बिथांनि सायाव आं बुंगोन, नोंथांमोना रनजित सिं बाकुनि सिनेमाखौ नुबाय दा? पुरुना भिडिअ आंखौला मिथिगौ। रनजित सिं बाकु होननाय फिल्म गैयामोनबा? रनजित सिं बाकुआ रायजोफोरजों होसो जायो नङा होमबा? फिल्माव रायजोखौ अनेक खालामनायनि थाखाय, रायजोखौ थगायनायनि थाखाय, रायजोखौ बुथारनायनि थाखाय फिल्माव रनजित सिं बाकुआ लास्टाव होसोनानै बुख्रुब जायो, बुथार जायो। थिग बेबायदिनो रनजित सार इएम बिथाङाबो टाइटेलावसो बेलेग, बिसोर दाकु नालाय रायजोजों होसो जानाय, बुग्लि जानाय, रायजोखौ थगायनायनि, रायजोखौ अयनाय खालामनायनि, दंफां दाननायनि आरो जेरै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसो जादों मोगथाङावनो रनजित बसुमतारी सारा होसो जागोन। फिल्मावसो रनजित दाकुखौ होसो जादोंमोन ना आगोल, एबा मोगथाङावनो रनजित सिं बाकुआ जेरै होसो जादों बिदिनो रनजित बसुमतारी सार बिथाङा होसो जागोन। सार, गोबां ससियेल मिडियाजों नुनो मोनदों दायो नोंथांमोननि जिखिनि बिपिएफ सरकारावहाय जिखिनि दा दौ सोलिबाय थादों, बेवहाय आसामनि प्रेसिडेन्ट बिथाङा बुंना गालांखाबाय दिलीप शइकिया फैगोन बिसायख'थियावहाय बिपिएफ आरो इउपिपिएल जेराव गेलेगोन बेयाव नोंथांमोननि समस्थियावहाय खुनु गावसिनि माबा होनाय जानांगौ आरो एलएसआवबो थाला होनना बुंनो इउपिपिएल सरकारजों मा बुंबाय बेलायाव? बे सारा बिटिसियावनो जेरैबायदि आवगायहाय प्रमद बर'आ इउपिपिएलआ परिबर्तननि नामाव जेबो होनो हायाखै, मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बिटिसिनि प्रमद बर' आरो इउपिपिएलखौ रागा जोंनाय दङ। लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै, रिपर्टारफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होननाया
प्रमद बर'आ दिनैसिमबो बिटिसि ओनसोलनि जार्नालिस्टफोरा सान्दुं अखा समाजनि मोजां खामानि मावगासिनो दं बिथांमोननोबो होआखै दिनै ससियेल मिडिया बा जार्नालिस्टफोराबो प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों आबादारिफ्रा मा होनो मोजां आबादनि जेरैबायदि सहाय होनो होनदोंमोन ओंखायनो आबादारिफ्रा दिनै प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गाज्रि मोनदों कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनदों मोनसे समनि संग्रामि मोनफ्रोमबो थाखोनि संग्रामि बिथांमोनहाबो इउपिपिएल सरकारखौ दुखु मोननाय दङ माने टटेल इउपिपिएल सरकारा फेलार जादों ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायबो बिपिएफखौ नांगौ हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ बाय बाय इउपिपिएल वेलकाम हाग्रामा महिलारि सार बे स्लगाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ दिनै जोंहा बिपिएफनि धौ हाग्रामा सारखौ नांफिनगौ होननानै बिटिसिआव शान्ति नांगौ बिटिसिआव गोजोन नांगौ बिटिसिआव डेभेलपमेन्ट नांगौ दा नाथाय फेराफारसेथिं इउपिपिएलआ आं प्रमद बर' आदाखौनो बुङो बा सोरबा हरिसिंगानि एमसिएलए सन्जय सरगियारिखौनो बुङो सोरबा जुदि इउपिपिएलनि बुंनो हायोब्ला बिटिसिखौ जों हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै रावबो बिथांमोनहा साहस जाया हाग्रामा सारनि खाथियाव बिथांमोनहा गसंनानै जुजिनो रावबो साहस गैया प्रमद बर'आनो होन सोरबा बिथांमोननि मन्थ्रियानो होन डिपुटि चिफआनो होन इएमफोरानो होन दिनैसिमबो 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनो हाया मानोना बिथांमोनहा जेनखागोन थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्टखौ नायोब्ला क'क्राझाराव बिथांमोनहा जेरैबायदि पार्सेन्टेज मोनदों गुबुन दोलोखौ जुदि माइनास खालामनानै गावसोर जुदि क'क्राझाराव बिसोरो 2 लाख मोनदोंब्ला उदालगुरियाव बिसोर केन्डिडेट गैया उदालगुरियाव 2 लाखनो हमबाय 4 लाखल'सो जागोन सारा बिटिसिआव 4 लाख बा अनलि 20% भट लानानै खुनु दिनैसिमबो सरकार दानाय रेकर्डआनो गैया जोंहा 40% दङ देरहानो थाखाय 37% नांगौ सरकार दानो थाखाय नाथाय जोंहा 40% दङ थारमाने जोंहा आग्लायनानै दङ ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों बिपिएफआ गोनो गोथो नङा जोङो हारसिं गेलेगोन आरो हारसिं सरकार दागोन नाथाय इउपिपिएलआ जेनखागोनखौ मिन्थिनानै बिथांमोनहा हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनो हाया आरो आं सानो बिथांमोनहा इलेक्सननि सिगां सोरबा सारेन्डार खालामगोन सोरबा गेलेया होनगोन अबेबा एमसिएलएफ्रा टिकेट बिनायफ्रा बिथांमोनहा बुंगोन जों गेलेला होननानै बिथांमोनहा सारेन्डार जागोनखौ आङो साननानै लायो दा ओंखायनो जों बिपिएफआ मोनफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय खामानि मावगोन सेंग्रा सिख्लानि थाखाय हा पाट्टा होनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा भेन्सार स्कुलनि मास्टारानो जा बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरानो जा बिटिसि ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननांगोन दा नाथाय इउपिपिएलआ दिनै बुंगासिनो दङ गोजोन लाबोबाय होननानै नाथाय रायजो राजाया गोजोननायानो गैया माबायदि गोजोन बिलाइ रायजो राजाया गोजोननाय गैया ओंखायनो जोंनो रियेल पिस एन्ड हेपिनेस आर बोथ रिलेटेड ओंखायनो बिपिएफ सरकारा फैफिनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा गोजोन मोनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा सरकारजों अनसायजागोन आरो हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि बिटिसिखौ बानायदों जोंहा रिजलिउसन लाखानाय दङ एबार बिपिएफ सरकार फैयोब्ला जोंहा उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास खालामनाय उदालगुरियाव बिटिसिनि सेक्रेटारियेट खालामनाय आरो उदालगुरियाव फरायसाफ्रा फरायनो मोनगोन इउनिभार्सिटिया बाव जायोब्ला मानोना जोंहा गंसेल' इउनिभार्सिटि दङ थोआ दा ओंखायनो बेफोरबायदि खोथा जोंहा बिपिएफआ रिजलिउसन लाखाबाय ओंखायनो साफ्रोमबो थाखोनि थाखाय खामानि मावगोन बिपिएफआ हरसे दोननो हायो जों नोंसोरखौ हरसे दोननो हायो जों नोंसोरखौ हिनजाव लाबोनानै फैयो गावसोरा ओमफ्रायो माबायो लाजियो ओमफ्रायो हरदोन हिनजावखौल' नायगोन दे जाबाय दे थांदो आदा थांदो दे एबारबा जोङो माबानि हिनजाव लाबोदों भुटान सिङाव बिसोरो इउपिपिएलनि लायनो बियो लिडार लायनो इउपिपिएलनि लिडार बियो आइटिसिएलनि मानसि बियो हिनजाव लाबोदों नै